लोगोफोर आंनि लोगोफोरा नै बेहाय लाजिलायदो दा जोङो रास मेलायाव फैदो खासे मानो लाजिख' इस लाजिनाया माबायदि लाजिदों लोगोफोरा मा दिन्थियो आं बिसोरनि उन थांबाय थानोसै मा देखायगोनबा बिसोरो बेबायदि मानसि आरो भिर जादों आरोना जोंबो थांगासिनो दं बेबायदि मानसि ओरैबायदि मानसि ना हावलि रास मेलायाव सोर फैफेरखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बेबायदि मानसि जायो आरोखि हावलि रास मेलायाव खर'जों खर' एकदमबारे जोंबो नायनो हागोन लाइनसो थांनो गोनां जायो आरोना जेबोखौनो नायनोनो सुबिदाखौनो मोना ओरैबायदि मानसि ओरैबो मानसि जों गेजेरजों थांगासिनो दं बिखिया सना रुपा माबा माबि फानगासिनो दङ बेबायदि मानसि नै दखान गंफ्रोमबो मानसि बेबायदि नायनो हागोन दखान मोनफ्रोमबो जों लाइन हमैसो थांगासिनो दङ नै नायना ओरैबायदि मानसि जोंबा मा नायखो जेबोखौनो नायनोनो मोनाखै ओरै नै जागाखौनो मोना आथिं होनो बिसोरबो लाइन बेबायदि बे हावलिनि रास मेला बेबायदि आरो मानसिजोंनो मानसि बिराद खस्थ' होंगो दोंगोनो बेबायदि जेखिं नायो बेखिंनो मानसि जेबोखौनो नायनो सुबिदा मोनाखै लोगोफोर माबाफोर नायनो जायोबाथाय आं दायो नोंसोरनो देखायलांगोन आंजों जोंसुमा सरगियारिबो दंफायो बेबायदि नायनो जेबोखौनो खाबु मोनथ'वाखै दा मा नायनो जायो नायबाथाय आं नोंसोरनो देखायनो नाजासिगोन खाबु मोनथ'वाखै नायनो मानसि भिरद्राय बेबायदि जोङो एसे साइड दोनलांबाय मानसि गैया बांद्राय भिर खिया काप गिलास माबा माबि फानगासिनो दङ बेखियाबो मानसि जेबो सुबिदा गैया थाबायथिंनायल' जाबाय जोङो खेसे गेसें थेवब्लाबो खिया सारि सुरि माबा माबि फाननाय बेबायदि सब लेडिसफोरनि आरोना जेन्सनि खम थेवब्लाबो जोङो नायनायनि र' मा दङ आंजों लोगोसे नोंसोरबो नाययो माबा बगरामोनलै टेबोलाव डाइनिङाव बग्रा बेखायनो दसे जों हेलौ बेबायदि मोजां दाम सोंदावनो हाया दै बेहाय अयथासार दाम नैखौ बिराद मोजां नांदो बेबायदि खियाबो देलायग्रा मा नायनो मा मानो गोनो गोथो जाजोब्बाय जों जेखियाबो अबयसे जोङो बेबायदि बांद्राय माबा माबि नायनो होनना फैयाखै ओरैनो जास्ट जायगाखिनिखौ नोंसोरनो देखायनो होननानै ब्लग बानायनो होननानै फैदोंमोन आरो बेबायदि जों एसे आगोलाव दोरोदलांबावबाय नै लाइन गावबानोखि एखे 30 थाखा प्राइस गायनो सोरनोबा नांगौ काप प्लेट खुरै खांसि न'नि आरोना एभ्रिथिं दंजोबो नै 30 थाखा मोनसेयावनो 30 थाखा बेखौनो नायसाबबाय जोङो नै मालाया माखौ नायो जोंहा माखौ नायदो बेबायदि लकेट दं साबि दायो बे फुल दोननो हामगौमोन बेहाय फुल दोननो हामदो बेफोरखौनो नायसाबबाय आरो जों मा दिन्थिनो मा मानो जाबाय जों नोंसोरनो नै फुल दोनग्रा बेबो 30 थाखा कम्पानियानो 30 थाखा खाबियो बेबायदि फुल दोनग्रा बेखौनो देखायबाय जोङो नोंसोरनो जेबो नायनो हादिया जेखियाबो मानसि जेखिं थाङो बेखौनो मानसि जेबो देखायनो हादिया नोंसोरनो बेखौनो नायदो नोंसोर फैबाय बायोबा गावबा गाव नायनो हागोन मा नायनो गोसो बेबायदिनो ब्लगखौ बेखिनियावनो दिनैनि थाखाय दोनथ'नोसै थेंक इउ